सुबुंफोरनि नामाव 5 लाख चेकखौ जों मोनाखै होननानै जों नुदों बा खोनादों। नाथाय बेबायदि जानो नाङा। बिराद दुखुनांथाव ससियेल मिडिया गाबलाबायबाय थानायखौ जों नुनो मोनबाय, खिन्थु जों गोजोननाय गैया बेयाव। उनाबो थाबनो उदां अख्राङाव फैनानै जों बायदि जेन उदाङै थानो हायो। जोंथ' बिसोरखौ मानसि नङा बायदि साननानै नाख्लायनानै दोननो हाया। दा दिनै कान्थि गामि आरो सबायझार गामिनि रायजो राजाफोरनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो जे मा मावबाय थासा खालामदों बेखौथ' जेनेबा गावनिफ्राय जाहाथे फुरायै बुंजोबनानै जाहाथे रायजोफोरनि सिगाङाव फोरमायो। आं बेखौ जेनेबा बुंनो थाखाय आं खावलायफिननाय जाबाय आरोबाव। जेनेबा मा मोनसे गासिखौबो जाहाथे मा मायाव अखान्थि मोनदों, माबायदि खोथा लानानै जेनेबा अखान्थि मोननो थांदों, जेनेबा थाङा जायाखै, बेखौ गासैखौबो बुंफुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। 1 नम्बर थांबाय आं सोंनाया। 2 नम्बराव दिनैनि इखौ मोजां मोनना मोनला? दा आं मोजां मोननो हाला। नङा आं नै माबानोसो सोंदों, हौवानोसो। दा आंनि फालनिफ्राय आङो मोजां मोनो आरो अनोमोन, बेनि थाखायनो आङो गोमानाय समनिफ्रायनो एसे न'खराव फैनानै आंजों लोगोसे सोरखौबा लाबोफानानैबाबो सोंफैदोंमोन। आरो दिनै इखिनि दिनाव लागिबो जेनेबा लांफिनगोन आंनि टारगेटआ। बेनिफ्राय दा बिथाङा मा बुङो बिनि सायावसो आङो आसा राननाय जाबाय बेखिनिखौ। रुमाया दिनै हौवायाथ' लांफैगोन बोथोर। नों बे हौवाखौ नों राजि नङा दायो? राजि गैया आङो। राजि गैया? राजि जानो। ओमफ्राय बे नोंनि फिसायनि जिनिस दङ गैया? दङ। बे जिनिसखौ नों मा खालामगोन? हरोबा आं लागोन। हिनजावसा ना हौवासा इयो? हौवासा। नों लाबोनानै नों बुजिनो हागोन ना? आंनि जायो। हागोन? गावसोर हरनो राजि दंबा आं लागोन। मानो? नों फिसालानो नों बुजि होनो हागोन नामा? हानाय हायो आंनि जायो। थैयो थाङो आंनि सायाव। नोंहानि बोलो? दिनै हौवासा सासे जन्म जायोबा, हिनजावसा सासे जन्म जायोबा, दिनै हाबा हरनायबो मोनसे खोथा दं। फिसाला जायोबा सम्पति होनायनि बाथ्रा दं इयाव। दिनै नोंसोरखौ बारे रायजो राजा मोननै गामिनि दाबसेया सोङो साखि जानानै नोंसोर जुदि दिनैबो आलाय बाथि बुंहराखै, गय जरा फाथै जरा लोक्षि गुरि दं, फाथै जरा दं, बिसोरो नोंसोर मोजां मोना। दिनैबो नोंसोरखौ बोखावनो रायजोआ गोसो गैया। आंथ' बेखौनो बुंनांसिगोन जे आं रावखौबो गोदोनायाव सेरनानै आङो संसार जानो आंहाबो गोसो गैया जेनेबा। खारन इयो जेब्ला बे बाथ्राखौ बुंबाय अब्लाथ' जोंखौ लांनानै संसाराव मा जानो, दा बेखिनिखौ आं साननांसिगोन आरो। बेखिनियावनो फंसे बुंबावगोन, जुदि रुमाया गावनि गोसो बायदि गावनो थांनो हाखादों, बेनिखायनो आङो मोननै रायजोखौ मोनसे कागज लिरना नांगोन जे फाथैलाइ बिसिनाया सोरनि थाखाय जादों। दा बेखिनि बुस्थुखौ खारन इयो नाङा होननायनि थाखाय बे फाथैलाइ बिसिनाया जागोन, खिन्थु आंनि गोसो बायदि नङा इयो। थेवब्लाबो बायथ' आं रायजो जिथुके जानो हाला नालाय बेखिनिखौ आं रायजोनिखौ उदार खालामनो हागोन। खिन्थु इयाव मोनसे सार्टिफाइड हिसाबै नोंसोर गामियावबो लाखियो, जों गामियावबो हर, आरो आंनोबो कागज मोनसे हरनांगोन। बिनि बादै आङो बेखौ नर्मेलि ओरैनो आं बिसिनो हाया। फैफिना? माब्लाबाबो आं नोंसोरनि न'खराव गोरोबनो गोसो गैया। ओमफ्राय बे न'निफ्राय हाबा जाफिना नों बेलेग न'निफ्राय हाबा जाहैगोन? जायो जाया थैयो थाङो आंनि खोथासो। नोंफ्राय फिसिगोन ना नोंनि बिदामोना फिसिगोन? फिसिया उननिफ्राय। होनब्लाथ' बे न'निफ्राय गाबनो नों आउट जानांगोन। हागोन? हागोन? मिथिगौब्लालाय नों दा खालामनानै बारे बुं दासिमबो गुदि रायजो सिङावनो आलारि बाथि गोमोरसेयावनो फाथैया खावनै जायसेयावनो रायजो सिङावनो जे आं दिनैनिफ्राय हौवाजोंनो जुलि जाफिनगोन होननानै नों सबायझार गामिनि रायजो कान्थि गामिनि रायजोजों गोबालायनानै संसारखौ जानो नाजा। बारे बुंबाय दं। जाया जाखाथारला। माया दा मा रति संनादों, थांफिननायनि ना नागारनाय? दे जाबाय। आंथ' इन्टारनेट नालाय बे फाथैखौ मिसिनो लोगो आइजोखै सिखाबाथाय साथिखौ मोननांगौ।
2027 जेन' सारनि रायआ अरायसम मोजां रिजाल्टआव फैबाय थायो जों बेखौ हास्थायो गाज्रिखौ जों मालाबाबो हास्थाया सार आरो सारनि लोगोफोर बेसेबां दं बिसिनि उदांस्रिनि थाखाय जों अरायसम एसेबां थांनानै थायो एसेबां जों अबंलावरिनि सिगाङाव आफा इसोरनि सिगाङाव जों आर'ज गाबबाय थागोन होननानै जों बुंदों आर'जआथ' बेनो जों नैबे आमथिखा एरियायाव जिबायदि रिजाल्टखौ मोनदों मोजाङानो ममबाथि सावनानै बिथांमोनाबो सारमोननि थाखाय आर'ज गाबगोन गाबबायानो जानांगौ दासिमाव बेबादि जों प्रग्रामखौ खालामदों जों XNDB इउनाइटेड फराम जानानै अल BTR बे प्रग्रामखौ लादों जों खोनानाय मथे स्पेसियेलि सारनि थाखाय जागोन गाबोननि रायआ जों बेखौनो लुबैयो सारनि रायआ जेन मोजाङाव फैयो बिनि थाखायथ' जोंनि जेनाखि थानाय सरकार बिथांमोना माखासेनि केसखौ फ्राय जोब्बाय माखासेनि जोबगोन होननानै बुंबाय थादों जों फोथायदों बिसोरनिखौबो जों फोथायनांगोन जेन बिथांमोनाबो थाबनो उदां अख्राङाव फैनानै जों बायदि जेन उदाङै थानो हायो जोंथ' बिसोरखौ मानसिना बायदि साननानै नाख्लायना दोननो हाया बिनि थाखायनो जों वेलकाम खालामो थाब जोबनांगौ आरो बेजों लोगोसे आं मोनसे बुंफाबावनो लुबैबाय जायफ्रा गोबाव सम दावहा नांनानै हारिनि थाखाय जिउ जोब्बाय बिथांमोननि थाखाय जों 10%बो मुंख्लंफोरनि नामाव 5 लाख चेकखौ जों मोनाखै होननानै जों नुदों बा खोनादों नाथाय बेबादि जानो नाङा बिराद दुखुनांथाव ससियेल मिडिया गाबलाबायबाय थानायखौ जों नुनो मोनबाय खिन्थु जों गोजोननाय गैया बेयाव जोंनिया NDBनि नामावनो जा बा बर'लेण्डनि मुङावनो मुंख्लङानो जाया मानो बयबो जेन मोनो आरो न'खराव थांनानै थानायनि माबा मोनसे राहा जायो रिहेबिलिटेसननि बेलायावथ' आवगायदों XNDB इउनाइटेड फरामा मोजाङैनो जोंनो रिजाल्टबो होखाबाय जेनेरेल मिटिं उनाव मिटिंआवबो लाबाय दिनैबो मोनसे मिटिं दंमोन बेंटलाव नाथाय दुखुनांथाव बाथ्रा मानसिया एसे खम जानायखाय सारमोनखौ थुमोरफिननाय जादों बिसिनिफ्राय जोंहा दिनै मोनसे मोजां रिजाल्ट दङमोन आरो बेंटल कमिउनिटि थुक्राझाराव लादोंमोन जों मोजां आरो गाज्रिनि मोनसे रिजाल्टआ ओंखारदों नाथाय जों बेखौनो लुबैयो जे अरायसम सारनि रिजाल्टआ खौराङा जेन मोजां जायो बेनि थाखाय जों बे केन्डेल लाइटखौ मिसनाव जों खौरांखौ लादों आरो बेजों लोगोसे थाबोबावनाय जोंना गोबां दावहारु बिथांमोन दङ बिथांमोननि थाखायबो जों मिसनाव बे केन्डेल लानायजों लोगोसे गोजोनखौ होनानै सारनिसिम बुजिनो थाखाय जों मोनसे आर'ज लादों मिसनाव जोंनि